खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय। आङो दिनै बाइबेलनिफ्राय नङा, नाथाय बाइबेलनि होनाय मोनसे प्रफेसि, जे प्रफेसिया जिसु ख्रिस्टजों रायथिजाखादोंमोन 2000 बोसोर सिगां, जे हिन्जावा गोरबोआव थानाय समाव आइखां बायखां जानाय बायदि जेरै जायो जोबनाय सानफोराव बेबायदि जागोन। तो हिन्जावा गोरबोआव थानाय गथ' थानाय समाव जेरै आइखां बायखां जायो, बेनि मोनसे आइखां बायखांनि मोनसे सिनखौसो आङो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय 50 लाख चिल्ड्रेन विल डाई, 5 मिलियन गथ'फ्रा थैगोन। बे खोथाखौ सोर बुंदों नोंथांमोनहा नायलांदो। Bill Gates through the Gates Foundation and Reuters warned in late 2025 that child deaths were set to rise for the first time in decades, potentially adding around 2 lakh more children under 5 dying than the previous year due to aid cuts, conflict, and other setbacks, emphasizing this as a preventable crisis that needs global action to reverse the trend. While he has stated 50 lakh, that means 5 million children will die. He is highlighting a significant tragic reversal in progress against child mortality, urging investment in low-cost solutions like नैबे जोबथानाय सोदोबखौ उच्चारण होजाया, बियो जोङो जोंनि भाषायाव बुंनांगोन बेखौ बिजि। नोंथांमोनहा खोनाखाबाय, बिल गेट्सआ बुंदों जाहैबाय 5 बोसोरनि गाहायनि गथ'फ्रा 50 लाख थैगोन। तो बिल गेट्स एक नम्बर खोथाया जाहैबाय, बिल गेट्सआ सोर? बियो बेबायदि प्रफेसि बोरै होनो हाखो? माबे नलेजनिफ्राय? ना मा जादु गोरों, ना मन्त्र गोरों, ना मा बिलाय? बिल गेट्सआ जाहैबाय सासे बिजनेसमेन। बियो खुनु साइन्टिस्ट नङा, डक्टरबो नङा, किन्तु बियो बोरै बुंनो हाखो जे 50 लाख गथ'फ्रा थैगोन, थैनो थांगासिनो दं। दा बेजों मोनसे बिसिनाव मोनसे एजेन्डा दं। बिसोरो जाहैबाय थाखोमानाय मोनसे समाज दङ, बुहुमखौ सलायग्रा थाखोमानाय मोनसे समाज दं। बे समाजनिफ्राय ओंखारबोनाय जेसेबां एजेन्डा, बिसोरो साफा मोनसे एजेन्डा कन्ट्रिबिउटर। बिसोरो एजेन्डाखौ पुशिं खालामो, डिक्लेयार खालामो जे गावसोर मावगोनखौ। थांनाय बारावहाय गोबां बेबायदिनो बिजि सोमलाबायबाय, नों लायाबा शपिं मल हाबनो मोना, ट्रेनाव गाखोनो मोना, प्लेनाव गाखोनो मोना, हस्पिटालाव नों हाबनो मोना, बेंकफ्राव हाबनो मोना। दा बेबायदिनो मोनसे बेबायदि बिजि थुनायनि मोनसे आरो बिसोर लाबोबावगोन जे गथ'फ्रा बेखौ थुवाबा थैगोन होननानै। तो बेजों बिसोरो मा बुजायनो सानदों? बे थाखोमानाय समाजा सोरजों सलायजादों? थाखोमानाय समाजा जाहैबाय बिसोरो सैतानजों, लुसिफारजों सलायजादों। आरो बेखौ बयबो मोनथिखायो, इलुमिनाटि होननाय मोनसे संस्था दङ, बेखौ लुसिफारा सलायो होननानै। दा बेबायदिनो बुहुमनि जेरावबो बिसिनियाव सोर मेम्बार लायो, नैबेबायदि बिल गेट्समोन, एलन मास्कमोन, ओमफ्राय सेलिब्रिटिसफोर, पलिटिशियान्स, ओमफ्राय जायफ्रानाखि मिलियन फलोवार्स दं, बिसिनाव एजेन्डा हरो। नोंसोरो नैबे बुस्थुखौ ओरैबायदि खालाम, प्रसार खालाम। जायनाव मिलियन फलोवार थागोन, बेनाव बे एजेन्डाखौ बिसोरो हरगोन। दा बेबायदि बे एजेन्डाया लुसिफारा बेखौ मानो खालामनो नागिरदों? जेब्लानाखि जिसु ख्रिस्टआ जोनोम जायो 2000 बोसोर सिगां, हेरद राजानाव सैताना थानानै 2 बोसोरनि गाहायनि साफ्रोमबो गथ'फोरखौ दानथार होजोबदोंमोन। दा नैबे पलिसियैनो 5 बोसोरनि गाहायाव थानाय गथ'फोरखौ बुथारजोबनायनि मोनसे प्लान पलिसि। डाइरेक्ट गाव बुथारा सैताना, नाथाय मानसिनियाव थानानै मानसिखौनो बुथारहोयो। थांनाय बाराव गोबां मानसिया बेबायदिनो
जायफ्रा मोनथियाखसै बिसोरो बेबायदिनो बिजिफ्रा लानानै साइड इफेक्टआ दा मोनफा मोनफा ओंखारगासिनो दं। सोरबा हार्ट एटेक जानाय, सोरबा जिम लानाय समावनो, सोरबा मोसानाय समावनो जलदब जलदब गोग्लैनानै थैनाय। दा नै बेबायदि मोनसे एजेन्डाखौ बिसोरो लाबोनो नागिरदों। दा बेनिखायनो जायफ्रा इसोरनियाव नांथाबगोन आरो गोथार जिउनि बोलोजों बेफोरनिफ्राय एरायनो हागोन। बे मोनफा मोनफा बिसयफ्रा फैबाय थागोन। जेरैहाय सासे गोरबोआव थानाय गथ'नि बिमाया जोनोम जानोसैबा आइखां बायखांना जायो। बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ फैनोसैबा उसाव बादाव जायो संसारा। उसाव बादाव जायो। बेनिखायनो नासयनाय, नाख्रेबनाय, गादबनाया बाइबेलाव लिरजाखानाय हिसाबै बियो जागोन जोंनियाव। बे मोनसे सैताननि एजेन्डा आरो बेयो थाखोमानाय मोनसे समाजनि, बुहुमनि समाजनि। बेयावहाय मेम्बारफोर सोर सोर थायो आं दहायनो खिन्थाखाबाय। आरो जायफोर धोरोमगुरु बिसोरबो थाबावो। फन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। बेनोसै। बाखि नोंथांमोनखौ साफ्रोमबो इसोरा गावनि गोथार जिउजों नेफ्लायथों, बेफोरनिफ्राय रैखा खालामथों नोंथांमोननि गथ'फोरखौ जिसुनि मुङै आमेन।